जुथुमानि गेवलां मेला सोलिगासिनो दं आरो बे जुथुमाया जोबोद जाफुंसारै जोबनो थांगासिनो दं। बेनि थाखाय आङो गोजोननाय फोरमायबाय आरो लोगोसे बानजाय आफादनो साबायखर जासिबाय, तामुलपुरबासि रायजो राजाफोरनो साबायखर जासिबाय, बर'लेण्डनि गासै रायजो राजाफोरनिसिम साबायखर जासिनाय थाबाय, स्पेसियेलि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम आरो लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथांनिसिम, मन्त्रि इउजि ब्रह्म, एमपि रुनगोरा नार्जारि, गासै इएम एमसिएलए एमएलएफोर गासैनिबोसिम साबायखर जासिनाय थाबाय आरो मावसोम हान्जा भलन्टियार्स बिथांमोना जोबोद खस्थ' खालामदों आरो लोगोसे बानजाय आफादनि साफ्रोमबो मानसिफ्रा बेहाय मदद खालामनो थाखाय साबायखर जासिबाय। दिनै हादरगिरि रामनाथ कमिटआ भारतनि सेथि नोगोरारिया बर' रावनि सोदोबजों दिनै रायजो राजाफोरखौ थांखिनानै बिबुंथि लाखिदों। दिनै बर' रावा भारतनि हादरगिरिजों सेथि सुबुंजों बुंथिजानाय मोनसे रावनि मर्यादाखौ मोनबाय। दिनै राष्ट्रपतिया जेब्ला बर' रावजों खुलुमबाय होनदों, बर' राव गेवलांथों होनदों, बेजोंनो बर' रावा दिनै भारतनि सेथि नोगोरारिनि खुगाजों ओंखारनाय राव हिसाबै, बुंनाय राव हिसाबै बर' रावा मोनसे मर्यादाखौ मोननो हाबाय। आरो लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बर' बिजोंनि सोलोंथाइखौ 12 थाखोसिम जौगानाय जागोन होननानै दिनै जि फोसावबाय, बेयो मोनसे बर' बिजों सोलोंथाइ दावगानायनि मोनसे जारिमिन जानानै थाबाय। आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो जिल्ला आफादाव मावखुलि लुनायनि थाखाय बिथाङा 50 लाख रां जि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों, बेफोरबो बर' थुनलाइ आफादखौ फैबाय थानाय समाव मोनसे जुगामि आरो गोगोम मोनसे खामानि मावनायनि मोनसे खाबु होफैगोन, बेखौ जों गोजोननाय फोरमायबाय आरो आसा खालामदों बेबायदिनो राव थुनलाइ आरो जोंनि हारिमुनि जौगानायनि बिथिङाव बर' थुनलाइ आफादा जेब्लायबो दावगालांबाय थानो हागोन, खामानि मावनो हागोन। आरो दिनै लोब लोब बर' रायजो राजाफोरनि जि नुजाथिनाय, बे नुजाथिनायखौ जों बर' थुनलाइ आफादनि जानानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम जोंनि साबायखर आरो गोजोन हामलायनायखौ जासिबाय। लेंगुवेजखौ जों गनायनायनि बाथ्रा फैया दायो, मानो होनोब्ला नेशनेल इडुकेसन पलिसि NEP 2020आ 3 लेंगुवेज फर्मुलानि बाथ्रा बुंदों। बेहाय जोङो दा बर' बिजोङा अलरेडि 12 थाखोसिम दावगाबाय आरो इयुन समाव हयथ' बियो आन्डार ग्रेजुवेट कर्ससिम बियो मोनसे सोलिगोन, डिग्री लेभेलसिम मोनसे सोलोंथाइनि बिजोंबो जाहैनो हानाय। बे बिथिङाव जोङो आरो NEPआ जिहेतु इंराजिखौ गोनांथि होदों, दानिफ्राय थाखो 6नि उनाव सानखान्थि आरो गोनोखो आयदानि गासै बेखौ बुहुमनि मोनबो हारिया बेखौ होबथानानै लाखिनो हाया। दिनै असमिया बिजोंनि सोलोंथाइखौ जुदि जों नायो, असमियाफोरनि अनगायै बेहाय गुबुन रावारि मानसिफोर, असमिया नङै मानसिफोरा बांसिनै फरायो। आसामनि गासिबो हारि माहारिनि मानसिफोरा फरायो, बेनिखायनो बिसोरनि बिसानखौ बुरजा नुयो। नाथाय हिन्दी बा इंराजि मिडियाम, बे इंराजि बिजोङाव गासै हारिनि फरायसाफोरा बेहाय फरायो, बेनिखायनो बिथांमोननि अनजिमाया बांलांनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बर'आल' ओरैबायदि मोनसे हारि एखुथायै जे बर' रावखौ रायज्लायो, बर' बिजोंजों फरायो, आरो मोनसे हारियाल' एखुथायै फरायनानै एखुथायै माने मोनसे बिजों, सोलोंथाइनि बिजोंखौ हमथानानै लाखिनाय दानि जुगाव, दानि बादायनाय मुलुगाव आरो बेखौ 12 थाखोसिम जौगाहोनाय, बेखौ मुलुगसोलोंसालिनि थाखोसिम लांनाय, बे खिन्थु बर'फोरनि बिराद गोख्रों हारि सिबिनायनि आखुनि थाखायसो बे जाफुंसारनो हादों। गुबुन हारिफोरनाव बे माने साहस गोनां आखुथायखौ, बे सांग्रांथिखौ नुनो मोनबाङा। बेनिखायनो बर'फ्रा एखुथायै दिनै हारि हिसाबै गसंनो हादों आरो दिनै हादरनाङै मुलुगनाङै मान सन्मानजों बेखौ गनायजानो हादों। बर'फ्रा जे मोनसे दावहारु हारि होननानै, मोनसे जुजिथाबनाय हारि हिसाबै, दावगाफुनाय हारि हिसाबै। दा बर'फोरनि गेजेरावबो जुदि 60%, 60% सुबुंफोरा जुदि बर' बिजोंखौ फरायो, बे रावा थांनानै थागोन, बे बिजोङा थांनानै थागोन। बेनिफ्रायनो 20%, 30%आ हयथ' गुबुन टाउन सहराव थानानै गुबुन बिजोङाव फरायनो गोनां जानो हागौ, बा गामि ओनसोलाव थानायफ्राबो साफा सानै मानसिया फोरोंनो हागौ। बर'आबो मोनसे भाइब्रेन्ट जाति जानांगौब्ला, मोनसे गासैबो बिथिङाव दावगानाय हारि जानांगौब्ला जोंहा इंराजियाव फरायनायबो थानांगोन, असमियाव फरायनायबो थानांगोन, हिन्दीयाव फरायनायबो थानांगोन, खिन्थु मैखोमै बांसिनै गावनि हारिनि रावजों सोलोंथाइखौ लानो नाजानाय जोंहा थानांगोन। बर' बिजोंखौ जों फोथांनानै लाखिनांगोन आरो दिनै हारि हिसाबै जुदि जों गसंथांनांगौब्ला
बर'फ्रा माने धोरोमजों सिनायथि होजानो हानाय अबस्थायाव दिनै गैया मानो होनोब्ला धोरोमनि बिथिङाव जों गावस्रानानै दङ जोंनि गेजेराव जोंहा महर मोखांजोंबो जों दिनै एखुथायै सिनायथि होनो हानाय थासारियाव गैया गाननाय जोमनाया गाबोन समफोर हयथ' फैबाय थानाय सोलायनाय मुलुगाव सोलायलांनो हागौ मोनसे समाव नाथाय रावा थांनानै थागोन आरो बर' रावा जेब्लासिम थांनानै थागोन बर' हारि हिसाबै एखुथा सिनायथि थाबाय थागोन आरो बर' हारिनि बे एखुथा सिनायथिखौ लाखिनांगौब्ला बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला बर' बिजोंखौ जों फोथांनानै लाखिनांगोन बेनिखायनो हारिखौ रैखाथि होनायनि थाखायनो जों बर' बिजोंखौ रैखाथि होनांगोन दिनै जेसेबां लेखा गोरों मानसिफ्रा बर' थुनलाइ आफादनि बे सानदांथिखौ गेबें नङा होननानै बुङा मानो नाथाय थार ओंथियाव हारिखौ जुदि जों फैबाय थानाय हाजार हाजार बोसोराव फोथांनानै लाखिनांगौब्ला मुलुगाव सुबुं माहारिया थांना जोंनि थान्दै जथुमाव माने नोंथांमोननि गेजेरजों आं जोबोद दुखुजों फोरमायनो लुबैदों जे बर' थुनलाइ आफादनि सासे लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारी बिथाङा सासे राफोद लिरगिरि सान्थौगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि नाथाय बिथाङा बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरनि बेरेखायै जिहेतु PIL कर्ट केस होदों बेनि थाखाय गोबांथार थान्दैफोरनि अजद गोबां जिल्ला आफादफोरनि अजद फैनायनि उनाव थान्दै जथुमा बिथांखौ बे बिबाननिफ्राय बोखारनानै दोनबाय बे जथुमानि गिदिर थांखि बेनि अनगायैबो जुदि जों दाजाबथायारि बिथिंजों नायोब्ला एबार माने बिटिआर सुक्तिनि 6.3 जि खोन्दो बेखौ मावफुंनायनि थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा खौसेयै थाबैनो सरकारजों सावरायनानै एसे गोख्रोङै नारसिननाय जागोन बेखौ थांखि आजावनाय जादों आरो फारसेथिं बर' बिजों सोलोंथाइखौ जौगाहोनायनि बेलायाव आरो फरायसाफोरनि बाङायलांनाय जि खमिलांनायनि मोनसे दोहौ फैदों बेफोरखौ होबथानायनि सायाव जयै बर'नि माहारियारि आफादफोरा बायदिसिना हाबाफारि लानायनि मावथांखि लादों बेफोरनो जाहैबाय बे जथुमायाव लानाय गोनां थांखिफोर ससियेल मिडियायाव गोबां माने सोंखारिनाय सावरायलायनायखौ नुनो मोनदों बेथ' सोंखारिनाय सावरायनाया थाबाय थागोन आरो ससियेल बिजोंखौ मानसिफोरा बेफोरबायदि गोरलै राहा हिसाबै लायो दा बाथ्राया जाहैबाय मोनसे आफादारि बिथिंखौ जों नायनांगोन बर' थुनलाइ आफादा मोनसे राजखान्थियारिजों लोब्बा गैयै माने आफाद मोनसे बे राजखान्थिफोरनिफ्राय उदां बर' थुनलाइ आफादाल' बर'फोरनि ओरैबायदि मोनसे माहारियारि आफाद जेराव गासैबो राजखान्थि हान्जानि मानसिफोरा थांनो हायो फरायसाफोरा थांनो हायो फोरोंगिरिफोरा थांनो हायो साख्रियालाफोरा थांनो हायो गासैबो थाखोनि नोगोरारिफ्रा बेहाय बाहागो लानो हायो धोरोम राव माने गासैबो धोरोमारि बर'फोरनि गेजेराव बाहागो लायो बेयाव दा ओरैबायदि नायदो दुलाराय बर' फरायसा आफादाव फरायसाफोराल' थाङो बेहाय फोरोंगिरिफोरनि जेबो बेहाय थाया बा साख्रि अफिसार्सफोरनि बेहाय बाहागो थाया आबादारिफोरनि बाहागो थाया राजखान्थियारि दोलोनि थाया आरो राजखान्थि हान्जाफोरावबो दिनै जुदि UPPL बा बेहाय BPFआ थांनायनि खोथा फैया BPF बा UPPLआ थांनायनि खोथा फैया BJPआव थांनायनि खोथा फैया अनेक राजखान्थियारि दोलोफोरनि फारागथि थायो नाथाय बर' थुनलाइ आफादाव गासैबो राजखान्थियारि दोलोनि हान्जानि मानसिफ्रा फैनानै बेहाय सावरायनो हायो बर' राव थुनलाइखौ जौगानायनि थाखाय बर' माहारि दानायनि थाखाय आबादारिफ्रा फैनो हागौ फोरोंगिरिफ्रा फैनो हागौ फरायसाफोरा बाहागो लानो हागौ आइजोफोरा बाहागो लानो हागौ ख्रिस्टियान हिन्दु बाथौ गासैबो धोरोम गौथुमनि मानसिफ्रा बेहाय बाहागो लानो हायो बे आफादनि दैदेनगिरिफोरा राजखान्थियारि बानबुंथाय होनायफोराव सांग्रां जानांगौ जेब्लायबो बिथाङा बिटिआर गोरोबथानि हेंथायै बा बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ सोदांनायनि दाबियाव जि PIL होबाय बे PIL होनायाव बिथाङा बर' थुनलाइ आफादनिफ्राय मोनबो रोखोमनि गनायथि लायाखैमोन आरो गुबुन फारसेथिं बेहाय राजखान्थियारि फारागथि मोनसे लाबोनायनि आरो हारियाव फिन मोनसे बे राजखान्थियारि फारागथिफोरखौ लानानै मोनसे गुलाय गुजाय दा सोमजिथों बर' थुनलाइ आफादनि गौथुमारि इसिङाव बेबायदि फारागथिफोरा दा फैथों बेखौ नोजोर होनानै थान्दैफोरनि बे थांखि बेयाव आफादगिरिनि एबा गाहाय नेहाथारिनि गुबुन बिबानगिरिफोरनि बेहाय जेबो रुल गैया बे जि थांखि आजावनाय जादों बे गासैबो थान्दैफोरनि गौथुमारि थांखि नि गेजेरजों बिहुं एप्सनि गेजेरजों बर'नि गासै जि भकेबुलारिस थामहिनबा सोदोब बाख्रि बे बर' सोदोबफोरखौ जों दिनै अनलाइन गुगोल्सआव जों दिनै माने आपल'ड खालामनाय जाबाय हगारनाय जाबाय दा बे 30,000 बर' सोदोबफोरखौ बे मेसिना दिनैनिफ्राय आजावनो जागायजेनगोन बेनिफ्राय बे गुगोल मेसिना बेखौ मखस्थ' लागोन
बेनिफ्राय जोंनि मानसिफ्रा जेब्ला बेखौ बाहायनो नागिरगोन अब्ला बे गुगोल मेसिना बे अट'मेटिकेलि बेखौ बे बाहायनो नाजागोन दा बे प्रसेसखौ खालामनायाव माखासे सम लागोन खारन मेसिनसो आरो मेसिना मोनसे रावनि सोदोबफोरखौ रिंसारफोरखौ मुखस्थ' लानांगोन बे गासैबो सोनारगोन जोंनि मानसिफोरनि बाहायनायनि सायाव बर' रावखौ जों जेसेबांनो अनलाइनाव सार्च खालामगोन गुगोल्सआव सार्च खालामगोन इसेबांनो बे मेसिना बेखौ मुखस्थ' लानायनि खाबुखौ बांसिनै लागोन बेनिफ्राय दिनैनिफ्राय गुगोला जोंनो बर' बे माने अनलाइन डिक्सनारिनि गेजेरजों मोनसे जायगा होगोन गुगोल स्पेस मोनसे मोनगोन नाथाय बे स्पेसखौ जों प्रपारलि बाहायबाय थानांगोन जेब्ला जों बेखौ गोख्रोङै बाहायबाय थागोन गोबां बिसानाव बाहायबाय थागोन अब्ला बे लासैनो बिस्रा मोनसे सार्भे दङ जे नुबाय बे रावनि बाहायनाय मानसिफोरनि बिसाना बहुद गोबांथार बिनि डिमान्डआ बहुद बारा अब्ला बे अट'मेटिकेलि बे ट्रेन्सलेसन फर्माव फैबाय थासिगोन आरो ओमफ्राय लासैनो गुगोल ट्रेन्सलेसन किपेडआव जेब्ला गुगोल्सआ एलाउ खालामगोन एलाउ खालामनाय लोगो लोगो बे अट'मेटिकेलि मोनसे इलेक्ट्रनिक बे ट्रेन्सलेसननि मानथाखोआव थांगोन अब्ला बर'नि लिरनायखौ इंराजियाव जों बुटन थुबानो जों मोनगोन आरो इंराजिनि जायखिजाया बा हिन्दीनि जायखिजाया मोनसे माने सोदोबानो जा बाथ्रायानो जा एबा माने माबा मोनसे पेराग्राफ माबा मोनसे रायथाइ लिरनायानो जा बेखौ बर'आव दानस्लायनो लुबैनाय लोगो लोगोनो बर'आव बे अट'मेटिकेलि इंराजिनिफ्राय बर'आव फैगोन बर'निफ्राय इंराजियाव थांगोन ट्रेन्सलेसन बेखौ गुगोल ट्रेन्सलेसन होननानै बुङो बे मेकानिजमा फैगोन अब्लानो जोंहा बर' रावजों जि इलेक्ट्रनिक्स बिजोंनि गेजेरजों जोंनि लिरनाय फरायनाय फोसावनाय बे गासैबो खाबु गोनां जानानै फैगोन थांनानै थासान्दिसिम बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला बे रावखौ जोङो एकाडेमिक लेंगुवेज हिसाबै जों फोथांनानै लाखिनांगोन आरो फारसेथिं साइन्टिफिक एन्ड टेकनिकेल लेंगुवेज हिसाबैबो जों बेखौ दावगाहोलांबाय थानांगोन आरो बे मोननैबो बिथिङारि खामानिखौ बर' थुनलाइ आफादा दिनै मावनो नाजागासिनो दं बेयाव गासैबो मानसिफोरनि मददखौ जोंनो नांगोन बेखिनि दा बेफोर दाजाबथायारि बिथिंखौ नायालासिनो बर' थुनलाइ आफादखौ गासै समाव राजखान्थियारि नोजोर बिथिंजों नायनानै गावस्रा होनो बा हाब्रु सारनो माखासे मानसिफोरा बे लुबैनायखौ जों नुनो मोनो बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेफोर खामानिनिफ्राय जोंनि लाइमोन जोलैया जानगाराव थानांगौ आरो लेखा गोरों मानसिफ्राबो बेफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ बेखौ जों खावलायो दाजाबथायारि सोंखारिनाय थानांगौ दाजाबथायारि सावरायनाय थानांगौ नाथाय गासै समावनो राजखान्थियारि नोजोरजों मोनसे आफादनि आब्रुथि मोनसे आफादनि मावनाय दांनायखौ बिजिरोब्ला बेहाय बे आफादाव गोबां खहा फैखागोन बे रोखा बिजाबफोरा बाइलिंगुवेल जागोन बर' बिजोंनि थाखायबो बर' आरो इंराजि जागोन असमिया मिडियामनि थाखायबो असमिया आरो इंराजि जागोन हिन्दी मिडियामनि थाखायबो हिन्दी आरो इंराजि जागोन इंराजिया कम्पालसरि जागोन थाखो 6 निफ्राय थाखो 12 सिम बे साइन्स आरो मेथ्सनि आयदा माने बे फरायफारिफोरखौ बाइलिंगुवेल खालामगोन माने मोननै रावारि खालामगोन दा बे बिथिङाव जोंहा फरायनांगौ गोबां थागोन फरायसाफोरा आरो बेयावनो जुदि मोनब्रै रावारि बे फर्मुलाखौ आजावनानै जुदि जों मोनब्रै राव सोलोंनो थाङोब्ला जोंहा मोनसे लेंगुवेज बार्डेन फैगोन बे बिथिंखौ नोजोर होनानै जोङो उन समाव आरोबाव सावरायफिनगोननि थांखिखौ आजावनाय जादों